Komedi na komedi. Hari kena jangan pilih depan. Aku siap ya. Hari, oi. Hari, oi. खुलुमबाय आंनि मुङा निजोम दैमारि फ्रम बाक्सा ओरैनोथ' मौजाया कारिजा बिजनि मौजा एक्सुवेलि आं आलायरन थियेटाराव 2000 फार्स्ट जोंनि आलायरन थियेटारा 2018 प्लास 19 बाहाय जोनोम जादोंमोन जेब्ला बे आलायरन थियेटारा जोनोम जायो बेहाय आं फार्स्ट टाइम दंमोन ओमफ्राय नेक्स्ट नै देग्लाय एक्सुवेलि आं बेबायदि एलबाम बा फिल्म लाइनाव एसेबां गैया एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला आं टाइम होनो हायाखै मानो होनोब्ला आङो थियेटारजों लोगोसे गोबां समनिफ्रायनो माने जड़ित' जानानै थाबोनो गोनां जादों बेनिखायनो आं बेफोराव बांद्राय टाइम होनो हायाखै बुंनो थाङोब्ला टाइम होनो हायाखैब्लाबो ओरैनो फिसा मोननै मोनथामसो माबादों आरोखि आलायरननि अनगाथ' आं गोबां थियेटारावनो जोंनि बर'नि जाखिनि थियेटार दङ आं बाहाय गोबां बोसोरनिफ्रायनो खामानि मावबोबाय थादों दा बुंनो थाङोब्ला जोंहा आं फार्स्ट स्टार्टिं 2007निफ्राय 2007आवहाय आं जोंनि पाठशाला होननायाव मोनसे सोरां मन्जु थियेटार दङ फार्स्ट टाइम आं बाहाय बेनि उनाव जोंनिनो गरेस्वर हालामनि बारलाम्फा होननाय थियेटार दंमोन बाहायबो आं खामानि मावदों बेनि उनावहाय आं जोंनि जा मोनसे खोनानायाव एसे मोजां खोनायोमोन सान्दो बावदिया थियेटार आं बाहायबो खामानि मावदों आरोखि एक्सुवेलि आलायरन थियेटाराव फैनानै खामानि मावनानै मोजां मोनदों माखासे माबाफोरखौ सेन्स जानाय मोनदों सिगांनिफ्राय एसे आपडेट जानाय बायदि मोनदों मोजां मोनदों एक्सुवेलि जौगालांनायाथ' बे जोंथ' जाखिनि नाटक खालामनांगौ बेखौ जों जौगानो थाखायनो खालामो बेखौ जौगाहोनाय बिबाना रायजो राजानि सायाव बिथांमोनहा जुदि जोंखौ फैनानै सापर्ट खालामफैयो अब्लानिया निस्सय जोंनि आलायरन थियेटारा जौगालांगोन आं बेखौ आसा खालामो आलायरन थियेटाराव आं बेनो हिर' रलखौनो खालामदों एक्टर मेन रलखौनो खालामदों आं बेखौनो बुंनो लुगैयो जे आलायरन थियेटारखौल' नङा जोंनि बर' हारियाव जेसेबांखि थियेटार दङ बेखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा गासिबो लैहोर फैनानै जे सापर्ट खालामनांगौ बिथांमोना सापर्ट खालामोब्ला निस्सय जोंनि बर' हारिनि हारिमुवा गोख्रोङै सुंथानानै थागोन जौगालांनो हागोन आं जोंनि रायजो राजाफोरखौ बेखौनो सापर्ट खालामो बुङो आरोखि सापर्ट खालामनांगौ होननानै फिल्म आरो नैबे थियेटार बे मोननैनि गेजेराव मा डिफारेन्स दं आंनि मोनदांनायाव फिल्म आरो थियेटारजों लोगोसे माने गोबां फाराग दङ मानो होननानै बुङोब्ला जों फिल्माव बा केमेरायाव जोंनि जिथुबा फ्रेम दङ बे फ्रेमावहाय थानानै जोङो माने क्लस बिदिनो मास्टार शट बेबायदि लानानै खनसेयाव जाया खननैयाव जाया बा खनथामाव जाया बेबायदि लाबाय थानो हायो माने नकल सिस्टेम जायो आरोखि बेनिफ्राय जों थियेटाराव फैनाय लोगो लोगो थियेटाराव एक्टिं खालामनाय लोगो लोगो ओरैबायदि गावनि फिलिंसखौ माखासे होनानै खालामनो गोनां जायो ओरैबायदि जराव खालामनो गोनां जायो नोंनि सिङाव जेसेबांनाखि फिलिंस दङ जों बे फिलिंसखौ रायजो राजानि गेजेराव हगारसारनानै नाटकखौ बा अभिनयखौ खालामनो गोनां जायो मानो होननानै बुङोब्ला जानाखि जोंनि फिलिंसखौ नुगोन होमब्लासो रायजो राजाफ्राबो नायनानै मोजां मोनगोन आरो बेनो जोंनि आर्टिस्टफोरनि थियेटार आर्टिस्टफोरनि मेइनलि थांखिया बेनो जे जों रायजोफोरखौ माबायदि गोसो बोनानै लाखिनो हागोन बेखायनो जों गासिबो फिलिंसखौ हगारनानै खालामनो गोनां जायो आरो डिफारेन्सा बेनो आलायरन थियेटारखौ जोंनि मानाव गेदेर उपेन केरकाटारि बिथाङानो खालामजेनदों बरनजेनदों बिथाङा दङ जोंजोंनो लोगोसे थाफायो बिथाङा देग्लाय जोंनि आलायरन थियेटारावहाय गांथाम नाटक दङ बे गांथाम नाटकनि गेजेराव आंनि साबसिन बेस्ट मोजां मोननाय मोनसे डायलग नोंथांमोना आंनाव बिबाय आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंनानै होनोसै जोंनि खैसार नाटकनि आरोना बेयो खैसार नाटकनि ओमफ्राय एक्सुवेलि रानि
थारैनो बाथ्राया मा मिथिगौना थारैनो अननाय मोजां मोननाया मा आं बेखौ दिनैसिमबो बुजिनानै मोनासै खालि आं उन्दैनिफ्रायनो जुजिनोल' सोलोंबोदों जिउनि दावहायाव जुजि आं गोबां खेब जुजिबोबाय जुजि गावखौनो सानसे गाहाय बादि मोनबाय आं ओरैबादि मोनो मोजां मोननाय बे मोजां मोननायफ्रा आंनि थाखाय ओंथि गैयै बेनिखायनो रानि आंनि ओंथि गैयै जिउआव हाबनानै नों गावनि समायना जिउखौ ओरैनो बाबेन होनो दासान रानि प्लिज रानि प्लिज बेखायनो आं बुंदों नों बेफोर साननायखौ गारनानै नोंनि समायना जिउआव नों गावखौनो गायसननो नाजादो रानि प्लिज रानि नों गावखौनो गायसननो नाजादो आरोखि आं बेखौनो बुंनो लुबैयो जे आंखौ आलायारन थियेटाराव जायबा इनभाइट खालामनानै लाबोबाय जोंनि अपेन केरेक्टारि बिथां जे मालिक आरो बिसोरजों लोगोसेनो दंफायो बिसोरनिनो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि अनारु बर' ओमफ्राय बेजों लोगोसे दंबावो उकिल केरेक्टारि आरो जोंनि अर्गेनाइजार बिथां चन्दन सनामुलिया आं बिथांफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननि प्लेटफर्माव जायगा होनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननो रोजा रोजा साबायखर बावो मानो होननानै बुङोब्ला बिथांमोननि अननायाव आं दिनै बिथांमोननि जौस्राङाव गावखौनो रायजो राजानि गेजेराव मोनसे सासे आर्टिस्ट हिसाबै सिनायथि होनो खाबु मोनदों बेनो